खुलुमका आं tanuja देवर्मा विश्रामगंज सिपाइजला डिस्ट्रिक्ट त्रिपुरानि आं चेराइ फांसिनि सिमिनो रेडियो खोनानानि बेलायनो हामजागो रेडियोनि बिसिंतै रोंनो तैनाय जे पान्दारक आवायुंगो आ पान्दारकनो आं सालकरायावैनो खोनाओ तै आबुनि लगे लगे आं चेराइनि सिमिनो रेडियोनि ककथुमरो खोनानानि बहायनो लयिंखा रेडियोनि बिसिंतै गोबां मा इनफरमेशन दगनो जों कलाइखे मानै मानो अबनो काइसाल कलाइसा लामा हनै आं वानसगो तै आं सालब्रुम ब्रुमनि सामुंरक पाइले अंगै जे जरावो आं लेंलावो आ जरावो आं रेडियो खोनावो तै आनि लेंलामानि फान दगनो आं तै वैसा गिफिलै मानफिरो हायनि बागैनो आं आनि चेराइ फांसिनि जे आ लय ताबुकबो आबो हायनो सोलाय जाया सालब्रुम ब्रुम ताबुकबो रेडियो खोनावो तै रेडियो खोनानानि बेलायनो हामजागो हामबाय।